खुलुमबाय स्टुडिय'आव आं किलिकां ब्रह्म क'क्राझार बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 3.0 हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय काटलगुरि साइ स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव 21 आरो 22 जानुवारिनि सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिना बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 3.0 हाबाफारि खुंफुंदों। बे बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 3.0 आव गुबुन गुबुन इभेन्टनि गेलेनाय थागोन, जेरै एथलेटिक्स, काबादि, भलिबल, फुटबल, आर्चारि, इन्डिजिनियास गेम आरो पारा स्पर्ट्सफ्रा आरो बे हाबाफारियाव बिटिआरनि मोनबा जिल्लानि गेलेगिरिफ्रा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा दावबायसा बर', बिटिआरनि मावफुं सोद्रोमा सुजल सिंह आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफ्रा बाहागो लादों। गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बे बड'लेण्ड स्पर्ट्स मिट 3.0 आव बाहागो लानानै खौरांगिरिनि गेजेरजों फैगौ बोसोराव आयं चाणक्य ब्रह्मनि मुङाव बड'लेण्ड स्पर्ट्स एवार्ड होगोन होनना फोसावो। क'क्राझाराव बड'लेण्ड स्पर्ट्स मिट जागायदों। बे थांनाय बोसोरनैयावबो जोबोद मोजां जादों आरो देग्लायबो मोनबा जिल्लानिफ्राय गुबुन गुबुन डिसिप्लिनाव गेलेनो थाखाय स्पर्ट्समेनफोरा बाहागो लाफैदों। बड'लेण्ड ओनसोला गेलेनायाव जोबोद आवगायनाय। जों स्पर्ट्सनि बेलायाव थांनाय समफ्राव फुटबलखौ बांसिन गोसो होयोमोन आरो फुटबलाव जोंहा गोबां प्लेयार ओंखारदों, बिथांमोना साख्रि बाख्रिबो मोनदों। दा नैबे समाव जोंनि ओनसोलनिफ्राय माखासे गेलेगिरिफ्रा गुबुन गुबुन डिसिप्लिनफ्रावबो नेशनेल इन्टारनेशनेल लेभेलाव थांनो हमबाय। दा बेखौ नोजोर होनानै जोंनि 40 कनस्टिटुवेन्सि समष्टियाव 40टा 5 करोड़नि स्टेडियाम जोङो बानायगासिनो दङ आरो बेखौ बोसोरथामाव जोङो फिनिश खालामगोन। आरो बे स्पर्ट्समेनफोरखौ एनकारेज खालामनो थाखाय जोंहा मोनसे स्पर्ट्स पलिसि फैगासिनो दङ मार्च दानाव। 5 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि आरो 25 बोसोरनि स्पर्ट्स पलिसि। दा बेवहाय गासैबो बाथ्राफोरा बेवहाय लिरनाय थागोन। आरो बिरसिला गांनि मुङाव जे स्टेडियाम लुनाय, बे स्टेडियामखौ जोङो गासैबो बिथिंनिफ्राय डिजाइन खालामदों। बेवहाय इनडरबो एसे थाफादेरगोन, दा जाहाथे जोंनि स्पर्ट्समेनफोरा गावनि जायगायावनो प्रेक्टिस खालामनो हायो, बेखौ नोजोर बोनानै बे प्रग्रामखौ लादों। देग्लाय बोसोरनिफ्राय आयं चाणक्य ब्रह्म एवार्ड होनाय जागोन, जाय बिथांमोना स्पर्ट्सआव मोजां गेलेगोन जोंनि ओनसोलनिफ्राय बोसोरफ्रामबो बिसोरनो आयं चाणक्य ब्रह्म बिथांनि मुङाव एवार्ड होनाय जागोन। जोङो बोसोरथामनि उनाव कनकेश्वर नार्जारी स्पर्ट्स एक्सलेन्ट एवार्ड होनाय जागोन 100 जननो 1 लाख करि। नाथाय आयं जे चाणक्य ब्रह्म एवार्ड बेखौ स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बोसोरफ्रामबो होनाय जागोन। आरो जोंनि गेलेग्राफ्रा गोबां उसुबिदायाव गोग्लैनायखौ नुनानै फैगौ बोसोराव जोङो बाक्सायाव आरो क'क्राझाराव 500 जोंनि गेलेगिरिफ्रा थानो हानाय स्पर्ट्स हस्टेल लुनाय जागोन आरो बिनि थाखाय जोङो देग्लाय बोसोरनिफ्रायनो प्रिपेयार खालामनाय जागोन। जोङो 2020 मायथाइयाव बड'लेण्ड स्पर्ट्स मिट होननानै मोनसे हाबाफारिजों जागायदोंमोन। बड'लेण्डनि सिङाव थानाय गासैबो गेलेगिरिनि गेजेराव मोनसे बादायलायनाय खुंनो थाखाय। आरो बादायलायोबासो जिहेथु जों जौगायो, दा बेखायनो बे मोनसे हाबाफारिखौ जों लानाय जादोंमोन। आरो बेखौ खुङै देग्लाय थामथि खेब, बे थामथि खेबखौबो जोङो क'क्राझारनि बे साइ स्टेडियामाव खुंनाय जादों। आरो बेयाव बिटिआरनि गासै 9 जिल्ला उदालगुरि, तामुलपुर, बाक्सा, चिरां आरो क'क्राझार आरो बिनि अनगायैबो जोंहा बिटिआर एरिया एक्सटेनसननि जिखिनि एरिया दङ हाब्बाय गामि सोसनजाबाय, बिथांमोनखौबो जों खावलायदोंमोन आरो बिथांमोननिफ्रायबो खैजोनमान गेलेनो थाखाय फैदों। आरो बे देग्लायनि थामथि खेबनि बड'लेण्ड स्पर्ट्स मिटआव जोङो फुटबल, भलिबल, काबादि, एथलेटिक्स, आर्चारि बेफोरखौ जों सोनाय जादों। आरो बिनि अनगायैबो थांनाय बोसोरनिफ्राय जोङो पारा स्पर्ट्सखौबो जों सोफानाय जादों। बिथांमोननि बायदि गेलेनाय थागोन। जायखिजाया नैबे थामथि खेब बे बड'लेण्ड स्पर्ट्स मिटआव 1200निबो बारा गेलेगिरिया बाहागो लादों आरो बे बाहागो लानानै बिथांमोना जाफुंहोगोन। आरो दिनैनि बे बेखेवजेननाय हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होलांबाय। आरो बिथाङा बेखेवनायनि गेजेरजों मोननै गोनांथार जोंनि बड'लेण्डनि गासैबो गेलेगिरि आरो गेलेनायखौ सामलायगिरि बिथांमोननि थाखाय मोजांनि थाखाय मोननै गेदेरथार फोसावनानै गालांदों। मोनसेया जाबाय जोङो बोसोरै स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय नेसनेल बा इन्टारनेसनेल गेमाव जायफ्रा मेडेल मोनो बिथांमोननो जोङो रांखान्थि अनसुंथाइ होयोमोन। आरो बेखौ जोङो रावनिबो सुबुंनि मुङाव दोननाय जायाखैमोन। आरो बेखौ जोङो
बड'लेण्डनि सासे गागि सुबुं जाय लिरनाय हारिमु गेलेनाय गासैयावबो बिहोमा गोनां आयं होननानै जों बयबो गाबज्रियो बिथांखौ सानिक्य ब्रह्म बिथांनि मुङै बे इनसेन्टिभ केस एवार्डखौ जोङो होनाय जागोन आरो बिनि उनाव गिबि फेस हिसाबै क'क्राझार आरो बाक्सायाव गेलेगिरिफोरा थानानै गेलेनो स्पर्ट्स हस्टेल जोङो गंनै बानायनायनि थाखाय बिथाङा फोसावदों बेयाव मोनसे हस्टेलाव 500 गेलेगिरिफ्रा थानो हागोन आरो बे जुदि जायोब्ला गोबां गेलेगिरिफ्रा आरो खेला खुंनो थाखाय जोङो गोबां गोरलै जागोन होननानै आं सानो